नायो जोङो फैसाबो मोनामबागौमोन गावबो मोनामबागौमोन नों होमबा फैसा लाखादो जालायबोदो गोरलैखाय माबा नुवाखै गोजा गोजा नङा संनायावबो गोजा जाया आरो दुन्दिया मुथासेया बैयाव ओमफ्राय दा मुथानाया बैयाव अर्डार होबाय आङो गोब्राब मुथाथाम ओंखारदों आरो बेवहायनिया गाबोनथ' बिबार जाबाय समबार सान्स मोननायावनो बानायनानै लाया दाख्लै खैबार फैखो बिदि बानायनो होनाया नै माबा फैनांगोनदां बै लहानि मैथाजों दाउजों संहैनोसै लकेल दाउ बे लकेल दाउनि बेदर ओमफ्राय नै मैथाजों लकेल दाउ जारबा दङ online. Oh, ঠিক আছে।